नोंथाङा जुदि नोंथांनि मबाइलनि बेटारिखौ गोबाव समनि थाखाय मोजाङै लाखिनो लुगैदोंब्ला नैबे गाहायाव होनाय टिप्सफोरखौ फल' खालामजायो। टिप नाम्बार 1 जाहैबाय मबाइलखौ 30%नि सिङाव लाबोनो दा नाजा। 30% बेटारिनि सायावनो लाखिनो नाजा। नेक्स्ट, माखासे मानसिफोरानो गावनि मबाइलखौ अभारनाइट चार्ज खालामो, माने हरसे गाहाम चार्ज होनानै दोनो। बे हुदाखौ गारोब्ला मबाइलनि बेटारिया बेसेबांबा हेल्दी थानो हायो। मबाइलखौ चार्ज होनायनि टाइमाव गेम गेलेनायखौ एभयड खालाम, भिडिअ एडिटिं खालामनायखौ एभयड खालाम आरो हानायमानि मबाइलखौ चार्ज होनायनि टाइमाव आपडेट होनो नाङा। नेक्स्टआनो जाहैबाय फ्लाइट मड अन, वाइफाइ अफ आरो ब्लुटुथ अफ खालामनानै नोंथाङा मबाइलखौ थाबैनो चार्ज खालामनो हायो। हानायमानि नोंथाङा मबाइल बायनायाव जि केबोलखौ मोनफादोंमोन बे केबोलखौल' इउज खालामनो नाजा, मानो होनबा नोंथांनि मबाइला बेसेबांबा इम्परटेन्ट। 30-40,000नि मबाइलनि थाखाय 100 थाखा बा 150 थाखानि केबोलफोरखौ बाहायनो नाङा। हानायमानि बेटारिखौ 80%नि सायाव चार्ज खालामनो दा नाजा। बेफोरनो जाहैबाय खायसे टिप्स जायफोरखौ नोंथाङा मानिनानै सोलियोबा नोंथांनि मबाइलनि बेटारिखौ मोजाङै गोबाव सम जोरहोनो हागोन।